नोंखौनो नेनानै दं। बे बिजाबनि लिरगिरिनि मुङानो जाबाय लबेसर गयारी। बेयो जाबाय गांसे खन्थाइ बिजाब। दिहुनगिरि 50 बोसोर सनाथि मायथाइ फालिथाय लोगोसे 24थि बोसोरसालिया जथुम्मा खोला बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद 18थि बोसोरारि जथुम्मा सावदुर फिथा गुदि बर' थुनलाइ आफाद थावनि खौसेथि फोथार सावदुर फिथा। बिजाबनि बेसेनानो जाबाय 125 रां। फिन बुंफिनदों दि नोंखौनो नेनानै दं। बेयो जाबाय गांसे खन्थाइ बिजाब। लिरगिरि बिथांनि मुङानो जाबाय लबेसर गयारी। बिथाङा जाबाय बरपेटा जिल्लानि। बे खन्थाइ बिजाबाव गासै दों 70 खन्थाइफोर दं। बेनिनो दोंनैसो खन्थाइफोरनि मुंखौ रायखांना होनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। सेथियाव नोंखौनो नेनानै दं, थामथियाव लामानि आदै, थामथियाव फेरलेबसे, ब्रैथियाव देंखो गैयै लामायाव दा थाबायसै, बाथियाव हान्थिनाय लामा, दथियाव आंगोनि बोथोर, स्निथियाव सस्रमाय, दाइनथियाव उनदाहा, गुथियाव गाथोननिफ्राय, जिथियाव थांखि दंमोन, जिसेथियाव सुबुं लैथो, जिनैथियाव गोसोम दागो, जिथामथियाव हारसिङैल', जिब्रैथियाव सुबुं सानथौ, जिबाथियाव थरथिं मोदै, जिद'थियाव संदान, जिस्निथियाव जौमोन, जिदाइनथियाव मोननो हास्थायनाय, जिगुथियाव इयुननि जौथाइ बोसोर सफैब्ला, नैजिथियाव लामाजों फैफानाय मुवा, नैजिसेथियाव खेंफोरथि, नैजिनैथियाव बोखावजायै लाइथुन, नैजिथामथियाव बोथोरनि जों गलाम, नैजिब्रैथियाव आन्दायारि, नैजिबाथियाव मोननांगौनि हाबिलास, नैजिद'थियाव आं सान्दों, नैजिस्निथियाव खौरां स्रोद, नैजिदाइनथियाव बोथोर गोहैलो, नैजिगुथियाव सानथौनि माला, थामजिथियाव बिसिया आंनि, थामजिसेथियाव आंगोनि बिदै, द'जिस्निथियाव गोसोनि देबोर, द'जिदाइनथियाव नों अलंबार, द'जिगुथियाव आइनि गोरबोआ बुहुमजों समान आरो स्निजिथियाव जिउनि सोलेर। बेबायदिनो बेवहाय गासै दों 70 खन्थाइफोर दं। मिजिंथिबायदि बिथां लबेसर गयारीनि बे नोंखौनो नेनानै दं खन्थाइ बिजाबा बयनिबो अनसायनाय मोनगोन आरो बिथां गयारीनिफ्राय बेबायदिनो बिजाब सोरजिनाय फरायनो मोनगोन।